उदालगुरियाव लावखार ओंखाम जाग्राफोरनि होंगो दोंगो। फैगौ इंराजि गोदान बोसोर 2023 इं मायथाइखौ बरायनायजों लोगोसे गोजाम बोसोर 2022 मायथाइखौ बिदाय होनायनि मुङै बिटिआर हालामनि गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव बोराय बुरि, गथ' गथाय, सेंग्रा सिख्ला बायदि सुबुं माहारिया रंजा खुसियै बोथिसे ओंखाम जालायनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदियैनो उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सीमानि मुंदांखा भैरबकुंड लावखार ओंखाम जाग्रा थिलियावबो दाब दाब जायगानिफ्राय गोबां सुबुंफोरा लावखार ओंखाम जाफैनायखौ नुनो मोन्दों। खुलुमबाय। नैबे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सारा आसामावनो मिथिजानाय मुंदांखा भैरबकुंड लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव। दा दिनै जों बेयाव नुनो मोन्दों माखासे गोबां जिथु गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै नैबे भैरबकुंड पिकनिक जिथु लावखार ओंखाम जाग्रा बेयाव माखासे गोबां रायजो राजाफ्रा दिनै रंजा बाजा नैबे गोदान बोसोर आरो फैबाय थानाय जिथु क्रिसमास बे क्रिसमासखौ बरायनायजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रानो बेयाव नुजाथिफैनो मोन्दों। दा नैबे समाव आंजों लोगोसे दंफैयो नैबे भैरबकुंड पिकनिक स्पट जिथु लावखार ओंखाम जाग्रानि सामलाय आफादनि जिथु आफादगिरि बिथांजों जों माखासे बाथ्राफोरखौ जों बेयाव मिथिनो होननानै दंफैयो। जों बिथांनिसिम नैबे समाव जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानि। सारखौ खुलुमबाय गिबियावनो। खुलुमबाय। माबायदि जिथु दिनै पिकनिक जाग्राफोरनि जिथु थासारिया माबायदि जायो? दिनैनि पिकनिक जानायनि थासारियाथ' जोबोद मोजां। आं सेथियावनो फैबाय थानाय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि खुलुमनायखौ बावग्रोबाय आरो लोगोसे ग्रिटिंसखौ जासिहरग्रोनाय थाबाय बयनिसिमबो रायजो राजानिसिम। आरो लोगोसे आं खावलायनो सानदों जितु भैरबकुंड पिकनिक स्पट बेयो मुंदांखाखा आरो बयबो मिथियो। आरो लोगोसे दिनै गोबां सुबुङा बेयाव फैदों पिकनिक जानो। आरो लोगोसे जोङो जिखौ मेनटेन खालामगोन होनना बुंदों डिजे बक्स बेबो जथेस्थ' जोङो मेनटेन खालामनो हादों। आरो लोगोसे मा होनो बेबायदिनो माने फ्राय मानसियानो मोजां मोन्दों। आगोल बोसोरफोरनि बायदि माने खोमायाव बेलेगनि रायलायनायखौ खोनायै बे जायाखै। जथेस्थ' नयस पलिउसनखौ जों कन्ट्रल खालामनो हादों। आरो लोगोसे जायफोरा फैगोन बेयाव जानो बिथांमोनाबो फैबाय थानाय समाव बिथांमोनाबो मानिनानै सोलिगोन होननानै आं सानदों। आरो लोगोसे माखासे नेमखान्थिफोर दङ बेखौबो जोङो माखासे नटिस बर्ड होनाय जाबाय। बे नटिस बर्डफोरावबो मोनगोन। आरो लोगोसे हाग्राखौ जों सावनो मोना होनना बुंदों, सिखार खालामनो मोना होनना बुंदों। आरो लोगोसे नैबे दै जि दैयाव दाहार दै बेयाव दुगैनो मोना होननानै बुंदों। जोङो दुगैनो सानस्रिनो मोना। मानो होनबा बेयाव माबा मोनसे जाथाय जायोब्ला जों बेनि जाथायनि माबाखौ जोङो कमिटिया लानाय जानाय नङा। मानो होनबा जोङो अलरेडि वार्निं होखादों बेयाव दुगैनाङा बेयाव सानस्रिनाङा होननानै बुंखादों। ओंखायनो माने जोङो कमिटिनि फारसे माने कमिटिनो दाय फोनांनो हाया आरो हानाय नङा बेखौ जों नटिस होखानाय जाखादों। ओंखायनो आं बुंदों जायफोरा बे चेनेलखौ नायो बेनि गेजेरजोंबो नोंथांमोना मिथिना लादो। आरो लोगोसे बिदिनो माने बथलफोर बुख्रुबनो मोना। बथल बुख्रुबबाथ' जोङो फाइन लानाय जाखागोन। बेखौबो जों अलरेडि गोराहै जों खानाय जाखाबाय। आरो लोगोसे मा होनो जोंनि पिकनिक स्पटनि जेसेबां सोद्रोमाफोर दङ जेसेबां मेम्बारफोर दङ साफ्रोमबो नायगिदिंगासिनो दा सोरबाफोर बथल बुख्रुबदों नामा पेट्रलिं खालामगासिनो। दा पेट्रलिं खालामनायाव जुदि मोनफ्लांबा मोनदांथियाव बेसेबांसो मानसिया दिनै बेयाव बाहागो लाफैदों? मर देन 3000 दिनै मर देन 3000 मानसिया बेयाव जमा जादों। दा टाइमनि मोनसे सिमा खानाय दं नामा? टाइमनिथ' सिमा खानाय दङ। जोङो टाइमखौ 4:30 होदों। 4:30नि उनाव जोङो आउट खालामजोबगोन बयखौबो। आउट खालामगोन माने आरो बुंना हरखानाय जादों गेटआवबो। आरो लोगोसे जोङो लिरनानैबो होदों माने 4:30नि उनाव बेयाव थानो मोननाय नङा। आरो लोगोसे सोरबाफोर लेटहै फैदोंब्लाबो बिसोरखौबो जोङो थबनो गोख्रैनो थिनहरनाय जादों। आच्चा स्पेसियेलि फैबाय थानाय 1 जानुवारिखौ लानानै माबा मोनसे गोदान कमिटिनिफ्राय नटिसफोर जारि खालामनाय जागोन नामा? फैबाय थानाय गोदान बोसोरनि 1 जानुवारिनि थाखायथ' जोङो माने नटिसखौ अलरेडि होखाबाय जोंहा। गोबां बेयाव फैगोन गोबां फैगोन। बेनि थाखायनो माने नटिसखौ बुंहरनाय जाखाबाय। बयबो सांग्राङै थादो। आरो लोगोसे फैनायाव नोंथांमोना रंजानो फैदों जेला रंजाना थां। नाथाय मा होनो गुबुनखौ डिस्टार्ब खालामालासिनो दा रंजानाङा। मानो होनबा गुबुनखौ डिस्टार्ब खालामनानै रंजायोब्ला गिदिर गिदिर बक्सफोर लानानै फैनानै रंजायोब्ला मा होनो जुनाराबो एसे डिस्टार्ब मोनो बेयाव। मानो होनबा जिथु खाथियाव हाथिनि हाग्रानि जुनारफोर थायो। आरो लोगोसे माने एसे गामिफोर दङ। ओंखायनो माने बेफोरखौ नोंथांमोनानो सानना नायदो एसे आबहावाखौ जों गावबा गावनो। जों नैबे समाव जों मोनसे बाथ्राखौ जों खोनाबावदों दि ससियेल मिडियायाव नैबे भैरबकुंडआव मैदेरनि उत्पातआ सोलिबाय थायो होननानै बुंदों। बे बाथ्राया सैथो नामा? मैदेरनि उत्पातआथ' सोलिया बेयाव सोलिनाया। मानो होनबा दाखालि जिथु फेसबुकाव भाइरेल जादोंमोन जोंहा बैसिं करिडर दंखायो अरुणाचलसिं जिथु खना हाजो जिं सिं बेसिम बारबाय थाखायो मैदेरा 3टा 3:30 बारखायो। आरो लोगोसे जोङो देग्लायबो बिसिं पिकनिक जाहोखायाखै जों बे साइडथिं जादों। खिन्थु गोबां गुबुन सुबुंफोरा माने अख्रायै माखासे सिरिसे थांनाय दोङो। बेबायदिनो मा होनो ससियेल मिडियायाव भाइरेल जानानै मा होनो होसोदों अयथासार जादों होनना खोनादों।
खिन्थु बे नङा अयथासार जायाखै मानो होनबा मैदेराबो मानसिखौ गिनानै खारलांनायखाय मानसियाबो खारदों आरो मैदेराबो खारदों बेयाव माने मैदेरनि जेसेबां उतपात गैया मानो होनबा जों कमिटियानो प्राय माने मैदेर डिस्टार्ब जायैनि सिगां फैयैनि सिगांनो माने जोङो माखासे पिकनिक जाग्रा मानसिफोरखौ जोङो थिनहरखायो। आচ্ছা साउन्डनि बेलायाव मा खालामगोन साउन्डनि बेलायावथ' जोङो माने दिनैबो नै जों कन्ट्रल खालामदों आरो लोगोसे बेदिनो जथेस्थ' कन्ट्रल जादों फिसा बक्स लाबोदों बिथांमोना सोरबा सिरि सिखावै लांदोंमोन बक्सखौ दामनो हागोन होननानै नाथाय बेखौबो खोनानानै जोंनि कमिटियानो थांनानै बेयाव बादा हैदों बन्द' खालामदों आरो बेबायदिनो आरो बांसिन जुदि मानिथाराबाथ' बेखौ जोङो उथायनानै लाबोनानै उनाव हरफिननायनिबो जों बेबस्थाखौ लादों आरो नेक्स्ट टाइमावथ' फैबाय थानाय 1 तारिखआवथ' जोङो गिदिर बक्सखौनो जों सोनो होआ मथ'थे जोङो गेटआवनो लाखिगोन मानो होनबा गेटआव लाखिखायाब्ला लाबोनानै जुदि दामोब्लाबो मानसिफोरा माखासे साननायफ्रा एसे माबा जायो ओंखायनो माने एन्ट्रि फिसनि बेबस्था खालामनाय जादों नामा एन्ट्रि फिस नैबे समाव जों बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो मोनबाय दि जिहेतु फैबाय थानाय गोदान बोसोर जिथु 1 जानुवारि बे जानुवारिनि थाखाय माखासे बिथांमोना स्पेसियेलि मोनसे नटिसबो होनानै दोनदों जाहाथे बेयाव फैनानै मोजाङै रंजानानै थाङो आरो बेबायदि जाहाथे बेयाव थानाय माखासे जुनारफोरनि थाखाय जेबो खहा दा जाया बेखौ बिथांमोनाबो हास्थायदों आरो लोगोसे बेसेबां मोजां नायनो समायना नैबे भुटान आरो अरुणाचल हाजो खाथियाव थानाय नैबे लावखार ओंखाम जाग्रा जायगाया जाहाथे थावनिया जाहाथे गुबुंले जाया बेखौबो बिथांमोना हास्थायदों दा नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सा नखरनि जानानै सोरांसार बाग्लारिनि खौरां फैनानैथ' मोजाङानो मोनदों जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरबरि आनसलिक माइनर एमइ स्कुलनिफ्राय फैदों आरो जोङो बेनो सेथि नामा नोंथांमोननि थाखाय जों स्कुल हिसाबै बेनो सेथि खिन्थु 15 बोसोरसोनि आवगाय आं फैखाबायमोन आरो बेवहाय परिबेसखौ माबायदि मोनो थासारि परिबेसखौ आगोलनिख्रुइ एसे रानस्रावसिन मोनदों 15 बोसोरसोनि आवगाय जि फैदोंमोन बिराद मोजां परिबेसमोन आरो दाबो बेया नङा मोजाङानो खिन्थु मोनसे बाथ्रा बिथांमोना बयबो फैथों नायफैथों भैरबकुन्द बे जोंनि बे बाक्सा माबा बिटिआरनिनो नायफैथों बयबो मोजां सिनारि मोजां थासारि भुटान अरुणाचल बर्डार नेमखान्थि खानानै होनायनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन नेमखान्थिखौ आसलते आं दासिमबो मिथियाखै मोजाङै आं नायाखै आरोखि आं मा बुंनो दा फरायसा फरायसुलिफोरखौ लाबोनानै पिकनिक जाथावना जायगा बायदि मोनदों सुइटेबोल मोनदों आरोखि स्टुडेन्टफ्राबो फैनानै बेयाव एकदम गोजोननाय मोनदों नैबे जोंनि फरायसाफोरा गोजोननाय मोनदों माबायदि मोनखो दिनै भैरबकुन्दआव फैनानै जों बिराद मोजां मोनदों आरो बोसोरै जों फैबाय थाखायो बेयाव जोङो उदालगुरि खायजामाथि औ खायजामाथि जों लकेलनिनोखा ओमफ्राय बेयाव माखासे नेम खानानै होदों बेखौ नोंथांमोना फल' खालामदों ना फल' खालामदों औ फल' खालामनांगौबो मोजां मोनदों जोङो ओमफ्राय बिदिनो बक्स बायदिसिना गिदिर दामनायखौ बादा होदोंमोन बे बक्स खमायनायखौ जों बिराद मोजां मोनदों आरो रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन जिहेतु 1 तारिखआ फैगासिनो नै औ रायजो राजाफ्रा फैदो मोजाङै मोजां जालांदो आरो जेनेबा लोंला जाला बारा खालामनांला बुलाय सोलाय दा जाथोंसै बिदिनो जोंबो लकेल हिसाबै रिकुवेस्ट खालामनो लुगैयो आरो बयखौबो औ